सरखारनिफ्राय जेबो बुस्थु मोनफेराखै जिबायदि आङो गैया आंहा न'खराव जेबो बुस्थु आङो दिनैसिमबो जेबो माल मोनफेराखै आङो सानसे समाव फिसा गोरलै बानानै थांदोंमोन फिसा गोरलै बानानै थांनायावबो आं जेबो मुवा मोनफेराखै आं सानसे समाव साथा बिनानै लायदोंमोन साथा बिनानै लायनो थांनायाव नाथाय आं जेबो मोनाखै गथ' उन्दैखौ बानानै आङो सानसे नेदों 8टानिफ्राय आङो 4टासिम नेदों साथाखौ आं मोनफेराखै साथाखौ मानो मोनाखै मोनगोन होनदोंमोन नाथाय आं मोनाखै आं बोरै मोनखो मोनाखै माने आंखौ नेहोनानै मोनगोन होननानै बुंबाय मोनाखै आं थारमाने लास्टआव 4टा जानाय लोगो लोगो आंखौ बुंबाय साथा मोनगोन होननानै नेहोबाय थानानै लास्टआव बुंबाय आंखौ बिसोरो मा होनखो मोना स्लिप नांगौ स्लिप गैया मोना होननानै आंखौ फिसा गोरलैखौ बानानै नेहोनानै लास्टआव 4टा जानाय लोगो लोगो आंखौ मोना नोंसोर स्लिप गैया होननानै आं थिनहरफिनबाय आं बोरै मोनखो आं दिनैसिमबो न'बो मोनफेराखै न'बो मोनाखै लोगोसे आङो साथाबो मोनफेराखै जेबो बुस्थु मोनफेराखै आं गैया एसे जायगायाव दिनैसिम आंखौ लिंलाङो मिटिं दावथिं जाबा आं जिरायनानै थायो जाम्बि जाम्थि जिरायनानै आङो जेबो बुस्थु मोनफेराखै मा मोनफेरदों जेबो मोनफेराखै आंहा गथ' गथाय 4 दङ आं फोरोंनो हायाखै आंहा न' गंसे गैया आरो आंनो न' नांगौमोन दिनैसिमबो आङो न' मोनाखै नै 19 बोसोर 20 बोसोर जालांबाय आंथ' जाम्बि मानसि मोनथिया आंनो न'खौनो होआखै दिनैसिमबो आं मानो न'खौ मोनाखै आं न'बो मोनाखै दिनैसिमबो न' होननानै हांख्रायबाय थादों आं गैयिनि थाखाय आं न'बो मोनाखै मानो आं इसे गथ' 4 दङ आं फोरोंदोंमोन गथ'फोरखौ फोरोंनो हायैनि आं माखासे खावसेखौ फोरोंदों खावसेखौ फोरोंनो हायाखै आं गैयिनि थाखायनो दिनै न' होगोन होननानै बुंदों आं न'खौ गंसेबो मोनाखै आरो मा बेबो आङो जेन'बा गैया होननानै न' मोनगोन थाबाय आं दिनैसिमबो भटबो भट होनानैबो आं जेबो बुस्थु मोनफेराखै दिनै आं मा मोनदों जेबो मोनफेराखै जिउआव आंहा इसोर दङ मोनफेरमाराखै आं दिनै सुथि गाननानै आंनि हौवायाबो बेलेगाव थाहैयो मोनबाय बायगोनदां होननानै आङो सरखारनिफ्राय गोदोर मानसि हाग्रामानो माबानो आंथ' मिथिया जाम्बि मानसि लिरनोबो रोङा फरायनोबो रोङा जेबो मोनफेराखै हाग्रामानिफ्राय आं गस्ला थस्लाबो आं गिजि गब्लं गाननानै हाजिरा मावनानै जायो गैया न' बां लुगैदों आङो न' मोजां मोनगोनदां जों गैयैखौ नै दा जाम्बि जाम्थि जोंखौ फज' होयो मिथिं दावथेनाव भट हो होननानै भट होयो दिनैसिमबो हाग्राया आंनो जेबो माल होफेराखै इसोर दङ जोंनानै होमाराखै नालाय होखायाखै होननायदों आं भट होनो हाया रायजो राजाफोर नोंसोर मा सानो आं दिनै गैया होननानै नोंसोरखौ आर'ज गाबदों नोंसोरो गाबनाय दंना गैया भट होनो खिन्थु आर'ज दं गाबनाय दं आंनि गथ' गथायाबो एसे एनै रोंलांथों आरो ट्रेक्टराव भट होनो नाजा रायजो राजाफोर मोजाङाव लाबोनो सान रायजो राजाखौ अननानै आं दिनै गैया होननानै रायजो राजाखौ जाम्बि जाम्थि लेखा रोङाबाबो आं खावलायदों नोंसोरखौ आरो इसोर निस्सय बे ट्रेक्टराव भट होनो नाजा रायजो राजाफोर आं दिनैसिमबो हाग्रामानिफ्राय जेबो बुस्थु मोनफेराखै आङो स्लिप लाना मोना होननानै स्लिपनिफ्रायबो आं मोनफेराखै होखारजादों गोदान हाग्राखौ नाङा आंनो दायो आंनो हाग्रामानाव आं भट होनो हाया आङो माने दायो गोदान गस्ला सोलायनो लुगैदों गस्लाखौ जेरैबाबो रायजो राजाफ्रा अननानै सोलायथारनांगोन आङो एकदम सरखार होननायखौनो आङो माने सोलायनो लुगैथारदों सरखारखौ सोलायथारनांगोन।